फैनायनिफ्रायनो बिबारिखौ खेबसेबो फन खालायखायाखै आङो। र' खेबसे फनखौनो खालायनि र' सिरि सिरि। हेलौ अ बे थंगालिया फैलायबाय नै फनखौनो खालायनो होआसै। ओइ फोजोंसार मा खौरांलै बा एसेबां गोबाव सम नुवाखैमोन नोंखौ दिनैसो नुथारबायहाय। मोजां। ओमफ्राय आंनिखौ सोंला होमबा आंनि खबरखौ? बोरै नोंनि खौरांफोरालाय? मोजां नङालै आंनि खौराङा। नोङो जेब्लानिफ्राय बे न'निफ्राय ओंखारलांदोंना बे दिननिफ्रायनो आंनि खौराङा मोजां नङा। मायो? मानो? आयु मानोनो जाम्बाया। हा नोङो गैया नालाय हास्रिस्रि मोनदों आरो थानो सुखुवाखै। अ आया मा सानैबो जमा जमालै। आया सानैबो गोसथोलायो ना मायोलै। थै पानि जों एसेबां मोजाङै रायज्लायफुनाय टाइमावसो बे रुवाथिया फैनो मोन्दोंना। फोजोंसार ना साहा लोंगौमोन नामा? आङो साहा फुदुंनो नागिरदोंमोन। अ थां फुदुंहै थां आंनोबो खापसे। अ जागोन दे आब'। आया बे गोसोम बन्दी रुवाथियालाय मानो दाबो थांनो रोङाखै? थांदो माखारे फुदुंहैदो मा गसंना थाबाय थाखो? आया मानसियालाय मा एसेबां गरम गरमलै। आंखौ बिदि गोरायै रावबो बुंफेरनोनो थाङा बिसोरनि न'खरनि मानसिफोरा। बियासो नायनाय बोरै गरम गरम। मा गसंबाय थाखो? मा दाबो थांनो रोंला? मा नोङो बेंगि नामा? खोनायाखै नामा? थांगोन र'हाय मा एसेबां ख्लाब ख्लाब जादों नोंहालाय? गांजेमा गोसोम रानि र' आंबो नोंजों थांफानि। फैया दा? फोजोंसार लोल्लौ साला। नोङो आंजों रायज्लायनाय गारै बे रुवाथिजोंसो साहा फुदुंनो थांफादोंना? मा एसे गाज्रि फोजोंसारा। औ नंमारगौथ' आंजों रायज्लायनो गारै रुवाथिजों थांफादों बियो। ना बिसोरो आङो मालाबाबो बिदि जानो होनो हाया। आं थानायाव एसेबां समायना सिख्ला थानायाव नोङो रुवाथिजों साइस गैया फाइस गैया गोसोम बन्दिदि बेनि सायाव आरो रुवाथिबावसो। आरो बेनि सायाव जाम्बि फरायनोबो रोङा माबो रोङा ख'खौनो रोंबावासो खोना। साला बेफोरबायदि माबोरै जानो हागौ? आं दा माथा गरमसो जासिगोनलै। आं एसेबां समायना सिख्ला थानायाव बियो रुवाथिखौ आरो बेबो गोसोम बन्दिदि जाम्बि मानसिखौनो। आं बेफोरबायदि जानो होनो हाया मालाबाबो। फोजोंसार आदा नोङो मानसिया खामानि मावनो थांमारबाय होमबा? हा मालानिफ्रायथ' थांनाय आदा? माबालै सप्तानैसो जाबाय। हा दा मानोथ' खामानि मावनो थांब्रबखो नोंलाय? न'आवनो थानांगौ। दे न'आवलाय आरो बेसेबांथ' ओरैनो थाबाय थानो बेखारनो बेनिखायनो थांबाय। ओमफ्राय नोंसा न'आव माथो खौरां? ओमफ्राय नोंसा आफानिया हामबायना एसे? औ एसे हामहांदो र'। मुलिफोरखौ टाइम बाय टाइम मोनजाबाय थाबालाय एसे मोजां जायो। दे एसे हामबायबालाय मोजाङानो जाबाय दे बिदिनो हामलांगोन दे लासैनो। औ आदा हामबाथ' मोजाङानो। दाखालिबो मोजाङै सोंनाय जायासै। दाखालि आरो जोंफोर आथुर जाबायना। ओमफ्राय नोंसा कुकुलुकु आदामोनालाय माथो मावना थायो न'आव दा? गैयालै आदा खाम गैया बिसोरो जेबो खामानिखौनो मावा। हाजिरा खामला मावनो थांगोनबाबो मावा गैया। आइनि सायाव आंनि सायावनो जाबाय थायो आरो बिसोरलाय। हा मानोथ' एसेबां बादुला बिसोरलाय खामानिफोरखौ मावनो थांनांगौ। गैयालै आदा खाम गैया। बिमा बिफानि खोथानो मोनसे लाखाया। उनावसो फस्थायगोनलै बिसोरो। औथ' आरो दा आइया एसे सिख्लायै दङ नालाय मावना जाहोनो हायो। उनावसो मोनथिगोन बिसोरो। आंथ' एबार बिसोरनो थाइसे फैसा होआ र' बिसोर कुकुलुकु आदामोननो। जोंखाङोलै आदा आङो आदामोनखौ। ओमफ्राय आदा नोंसोरखौ आङो जा गोसोखांबाय थायोमोनसो खारखुमा लांदोंमोनबाबो उनाव मार फस्थायहैदोंमोन आङो। बेसेबा गोसोखांबाय थायोमोन आङो। आंबो गोसोखांबाय थायो आरो। बिसोर सानैजों फुरा गोसोथोलायखायो। नायाखै मानो बोरै गोसोखांनायनि बाथ्रा बुंलायदो सानैबो। नङा बे फोजोंसारा साना नामायो? आंखौ गोसोथोनो गारै बे गांजेमा गोसोम रानिखौ गोसोथोदों। एबा रुवाथिखौनो एबा गोसोम बन्दिदि साइस गैया फाइस गैयिखौनो।
जाबाय र' आदा साहाया लोंनो हासिगोन औ निसाखौनो सायाव आदा आदा बुंफायो ओमफ्राय सिं सिं गोसोलायखुमायो दे होनबा नोङो आंनो साहाखौ हैबानो जाबाय आं बाहेराव जहैनि र' दे जागोन दे आदा फोजोंसार आदाया माने इसेबां मोजां बेनिखायनो मार मोजां मोनखायो आङो फोजोंसार आदाखौ बेसेबां मोजां मोनो नोङो बेखौ मोनो आरोहाय नोङो बेखौ जेसेबां मोजां मोनोना आं बेखौ 100% बांसिन मोजां मोनसिनो मोनथिबाय अनोबालाय मोजांसो बिदिनो अनलायना थानांगौ आरो बिदा बिनानाव बिदा बिनानाव मा नोङो बिनि मा जायो आसल मथे नोंथ' रुवाथिसोना नोङो बिनि जेबो जाया मोनथिबाय जानो हागौ जोंफोरो असे बिदा बिनानाव नङा थेवब्लाबो आङो फोजोंसार आदाखौ गावनिनो बिदा सानो नों मोनथिबाय हा सासे बिमानि फिसा जाबानोल' बिदा जायो नामा गुबुननि फिसाबानोखि बिदा बिनानाव जालाया नामा अबेयाव लिरनाय दङ हा अबेयाव लिरनाय दङ रुवाथियानो जि खुगाखा बालनि मानसियानो मा जातनि मानसि बोरैबाखा बालनि मानसियानो हा फोजोंसार आदालाय बेखौनो गोसथोमानो नामायोलै हा फोजोंसार आदालाय बे सिख्लाखौनो गोसथोमानो नामायोलै मोजां मोनासैलै आं मानसिखौ बोरैबाथार आंनिबा फोजोंसार आदाया बेखौ गोसथोनाङामोनलै मोजाङैबो सोंनाय जायाखै मैयाल'सो मोनफैदों नालाय आलासिसो जाखोना ना फोजोंसार आदानिसो आइ लाभ इउ जाखो आगै जुमुना अबाव थांनो नागिरदों नोङो आब' आं लोगोनियाव दसे थांना फैनि र' दे थाङोब्लालाय आब' नोंसोर दिनै थांनाङा हर था ओहो थानो हानाय नङा जुमुना आगै मानोना जोंहा न'आव बोरमा फिसा मासे दङ नङाबालाय थानो हागौमोन औ ओमफ्राय माइरंखौबो नोंसो सुदों आरो आइया सुनांगौ जेबो नङा जुमुना आगै आंनो सुदों थाब फै नोङो आगै जोंफोरबो एसे थाबैनो थांगोन न'आव बा दानो थांथ'नाङा र' आं थाबैनो फैगोन माबालै लोगोनिया दिनै बार्थडे दङ दा थाङाबाबो गाज्रि मोनगोन ना अख्राय लिंथारदों बेनिखायनो थांनो आं दा दे थाङोब्लालाय दे होमबा आब' थांथ'नोसै आङो दे थां आगै जुमुना आगैया मा एसे देरबाय दाख्लैल'सो उन्दैथारमोन दख'ना गाननो हानाय जाबायानो मालाय हेल' बा दिनैसो फन खालायदों नोङो फनखौनो खालायनो सान्स मोनाखैमोन आङो बा सान्स मोनाखैनो बोरै बुंलायो नोङो बेलेगाव थांनानै फन खालायनो हाया आरो बा मैयानिफ्रायनो फन खालायाखैलै खेबसेबो बिहासो बोरै थांनोनो सान्स मोनाखै आङो दालाय माथो खालायदों नोङो माबा आङो आमाइलानियाव आलासि जानो फैदों बा माला थांब्रबखो नोंलाय दहायसो फैदों फुङाव ओमफ्राय दिनैनो थांफिनगोन हामानोथ' एसेबां आथुर थानो हाया आरो दिनै नाङा थानो हाया बै नानिया सोरजों थागोन बोरमा फिसाया जोंहा गासैबो फैजोबदोंना जोंफोरो साथामबो र' ओमफ्राय जोंसिया नोंजों सिथाबाखै नामा सिथाबनो नागिरदोंमोन आं सिथाबनो सान्स होआखै सानसेयाखै नङा होथारनाङा दे खिन्थु होआलै सना नोङो आंखौ फोथाया नामा माइरंआ सुखांबायबा लाबोदो संनोसै आङो फोथायनाया थेवब्लाबो आरो दा बियो मा खालायदों जोंसिया मोनथिया आं बारिथिंजायसो दङ बिबारि माइरंआ सुखांबायना सुखाङाखै सुखांबायबा लाबोदो ओंखाम संनोसै आङो नै सुखांसिगोन र' दे होमबा फोजोंसा दोनथ'नोसै नै आंखौ माइरं सुनो होदोंमोन आनैया सुनायानो थायाखै आङो सुनोसै दासो दे जोंसिया दाबो थांनो रोंमारला होमबा थांलायानो खोना मानसिखौनो मा जातनि मानसि मा जेबो लाजिनायबो गैया माबो गैया हा बिमाया लिंनो हाया आरो होमबा न'आव बिदि मालायनि न'आवनो थाबाय थानो होसिगोन नामा बेखौ खामानिबो मावा फरायाबो ओरैनो थाबाय थादों अबाव थांलायखो आरो फोजोंसारा मानसियानो मानो दसेनो गोमायो मोजाङै रायज्लायनोनो मोना एसे गोबावै रायज्लायनो सानबाबो मानसियानो माबा थाङो मानो आंजों रायज्लाया बियो मोजाङै बै रुवाथि गांजेमा गोसोमजोंबा जा गोदै रायज्लायखायो आरो मिनि आंखौबा सानसेबो मिनिनानैनो दिन्थिखाया जायखौबा मोननो लुबैयो बियो केरखौनो खालाया जायखौबा मोननो लुबैया बिसो सिं जानानै फन खालायबाय थायो बै गेबगां बान्दोरा दासो बाबाय खोना बा खम डिस्टार्ब खालायबाय थादोंमोन आंखौ थैबाबो जायो बाल गेबगाङा दाबो थैनोबो रोङा आंखौसो डिस्टार्ब होबाय थायो आंखौ मोनाबा आंजों रायज्लायनो मोनाबा थैगोन होनना बुंदोंमोन माथो
मानो मा खर'खौ दालागै थैनो रोङाखैबा बालनि साइस गैया फाइस गैया आरो बेनि सायाव गोरिब भिखारिथार बारा एसे धोनि नखरनिबा बेलेग बाथ्रा मोनदेनाय दा मानसिया साइसबो गैया फारसेथिं जानोबो गैया भिखारि सोर नोमफा खर'आ बेखौ गोसथोनो सोर नोमफा खर'आ हाबा जानो बिजोंलाय आंलाय बेखौ रावबो गैयैखायसो टाइम पास लाफ्लादोंमोन बेखौनो बियासो सिरियास सानना लादोंमोन खोमा पापिया थैनो रोङिया बिबादिजों रायज्लायनो मोननायखाय दासो गोसोखौ स्रां मोनबाय दे ए थंगालियासो माथो बेहासो आंखौ नेबाय थादों खोना आं गैयैखाय थै आं दा मा खालायनो न' उनखिंनो हाबैनोसै खोनालै आङो गोसो गैथारा आंहा बेजों इसेबो रायज्लायनो गोसो गैया न' उनखिंनो हाबैनोसै आंहा हाबैनानै आरामसे न'आव उन्दुना थाहैनोसै था नोङो बेयावनो आंखौ नेबाय था आंहा न' उनखिं हाबैनोसै आयु थाफ्लिनि हारा सारा सालायलांबायलै आंनिया मा दाबो फैला फोजोंसारालाय नोंहा मा खामायदों बियो अबाव थांदों एसेबां गोबाव नों फैयागोलागै बेयावनो नेबाय थागोन आङो